खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। गिबियावनो जायफोर बिथांमोना आंनि बे लेटेस्ट बड' क्रिएटर चेनेलाव गोदानै नायदों बिथांमोना फुंनि समाव आरो मोनाबिलिनि समाव लेटेस्ट खौरां एबा आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दानिया फैदो खौरांखौ खोनासंलांनि। गाबोन भारतनि मोनबा रायजोनि बिसायख'थि रिजाल्टखौ फोसावनाय जासिगोन। मोनबा रायजो फारियै आसाम, केरेला, पुडुचेरी, तामिलनाडु, वेस्ट बेंगलनि बर्डनि फिथाइखौ 4 मे खालाराव फोसावनाय जासिगोन। बेबायदिनो आसाम बिधानसभा बिसायख'थिनि रिजाल्टखौबो फोसावनाय जागोन। गासै मोन 120 बिधानसभा बिसायख'थिनि रिजाल्टखौ लानानै माखासे गोख्रों आयेन फोसावदों। बेफोर गोख्रों आयेनखौ मानिनानै सोलियाब्ला जानो हागौ नोंथांमोनाबो गोजान न'नि आलासि। बेफोरो जादों फारियै नेम सिफायोब्ला BNSSनि 223 धारानि सिङाव साजा होनाय जागोन। भट साननाय मिरु खाथियाव बमा पटका गावनो मोननाय नङा। रावबो रेलि एबा हानजा सुरनो हानाय नङा। रंजानायनि मुङाव ज' जानायखौ होबथानाय जादों। बिजाथिनि मददाव स्ल'गान होनाया बन्द थागोन। रैखाथि आरो सुबुं सान्थि लाखिनायाव हेंथा होनो मोननाय नङा। नेमखान्थि सिफायोब्ला जिल्ला बेंगिरिया थाबैनो राहा लागोन। बे नेमखान्थिया भट साननाय मिरुनिफ्राय 100 आरो 200 मिटारनि गेजेराव बाहायजागोन। क'क्राझार गभर्नमेन्ट HSNMP फरायसालिनि EVM दोननाय स्ट्रं रुमाव 3 CCTVनि टेकनिशियाननि मुं लानानै उनथिंनि दरखंथिं हाबनो नागिरनायावनो 3 सोद्रोमाखौ हमदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया मोनाबिलि समाव CCTV टेकनिशियान महरै सिनायथि होना 3 सुबुङा स्ट्रं रुमाव उननि दरजाजों हाबनो नागिरनाय समाव एरेस्ट खालामजायो। जेराव क'क्राझार सोरखारि HS आरो MP फरायसालियाव गायसनजानाय भट सानग्रा मिरुआव बे जाथाया भट साननायनि सिगांनो EVM दोनथुमनाय खथायाव हाबनो नागिरनाय जाथाया सोराङाव फैदों। जायनि जाहोनाव मावख'गिरि आरो रैखाथि हान्जाफोरनि गेजेराव लोगो सांग्रांथि होनानै बिबानगिरिफ्रा लोब्बा थानाय सुबुंफोरनि सिनायथि फोरमान खालामनानै नंखाय टेकनिशियानफोरा हमजायो। बे जाथायखौ लानानै जाथायथिलियाव दुंहाव थासारि सोमजिदों आरो दोलोनि मावथिफोरा स्ट्रं रुमनि रैखाथि बेबस्थाखौ लानानै जिंगासिदों। मावख'गिरिफ्रा थासारिखौ बिजिरनो थाखाय गोख्रैनो खामानिखौ मावदों। आरोबाव दासान्दि जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। काछाराव 2.52 कोटी रांनि फेग्रा मुवा जब्द खालामनो हानायजों लोगोसे 2 सुबुंखौ एरेस्ट खालामदों। मख'जाथावदि फेग्रा मुवा फालांगिनि सायाव मोनसे गेदेर अपारेशन खालामनानै रैखाथि हान्जाफोरा काछार जिल्लानि पायलापुलनि सरासनस्रा ओनसोलाव गोबां बिबांनि फेग्रा मुवा जब्द खालामनो हादों। अपारेशनाव आसाम राइफल्स, ARFIU आरो काछार पुलिसनि जथाय नाजानायाव एबा अपारेशननि समाव आयेन बेरेखायै गोबां फेग्रा मुवाखौ जब्द खालामनो हायो आरो लोगोसे फालांगि खालामनायाव बाहायजानाय गंसे बलेर' गारिखौबो जब्द खालामनाय जादों। मावख'गिरिफ्रा फोरमायनाय बादिब्ला गारिनिफ्राय 2.4 कोटी रांसो बेसेननि 1.64 किल'ग्राम मर्फिन आरो 12 लाख रांसो जानाय बेसेननि 20 ग्राम हेर'इन बोखांनो हादों। अपारेशननि समाव 2 सुबुंखौ हमनो हायो। हमजानाय सुबुंफोरखौ कलासिबनि थागिरि डेभिड हमार जाय 27 बोसोर बैसोनि आरो रलामार हमार 32 बोसोर बैसोनि होनना सिनायथि होनाय जादों। दायनिगिरिफोरजों लोगोसे जब्द खालामनाय फेग्रा मुवाफोरखौ आरोबाव नायबिजिरनो थाखाय काछार पुलिसनि आखायाव गथायनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। मोनसे समाव बर' हारिनि सोबख'जानाय नासयजानायनिफ्राय उदां मोननो थाखाय हारिनि थामोनथा, बर' हारिनि मोननांगौ मोनथायनि थाखाय, बर' हारिनि रैखाथिनि थाखाय गेदेमा रन्जन दैमारिया मोनसे समाव बड'लेण्डनि थाखाय हारिनि रैखाथि हान्जा दानानै आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय रन्जन दैमारि बिथाङा दासिमबो जोबथेसालियाव दं। बिथांजों लोगोसे माखासे बारग' NDBफोरा दासिमबो CBI केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव जोबथेसालियावनो दं। गुबै बाथ्राया बेसोदि गेदेमा रन्जन दैमारिया माब्ला जेलनिफ्राय माब्लानि समाव उदां अख्राङाव फैनो हागोन। गेदेमा बिथांखौ जोंनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा, राजखान्थिगिरिफ्रा सोरखारनि खाथियाव मानो थोंजोङै एबा गेदेमा बिथांनि थाखाय बाथ्रा बुङा? मानो अपेनलि सोरखारनि सायाव गारां दिखाङा? बेफोर सोंथिया फैदों। बर' रायजो राजाफोरनि गेजेराव माब्ला बिथांनि CBI केसआ बोखारजागोन? माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनगोन? बेफोर सोंथिया जानो हागौ बयनिबो गोसोआव फैयो। थांनाय माखासे दान सिगाङाव
गेदेमा रन्जन दैमारिनि जानो गोनां मोननैसो हियारिंआ आबुं महर मोनफुङाखै, जेराव सम आरो खाबुनि थाखाय गले गले सुप्रिम कर्टआ रन्जन दैमारिनि हियारिंखौ आद्रा दोनो। थारैनो माब्ला मोगथां महर मोनमारगोन गेदेमा बिथांनि बेल हियारिंआ? आसा खालामो इसोरनि अननाय आरो रायजो राजाफोरनि आसाजों थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव थाबैनो फैनो हायो, जेन बिथांनि जानो गोनां हियारिंआ थाबैनो मोगथां महर मोनफुङो, बेखौनो आसा खालामबाय। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों। आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।
बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एडुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव।